बरायला बरायलि गैया लोगोफोर डाइरेक्ट फरायना फैखानोसै आं माने आंनि भिडिअ बानायनाया एसे हारामि टाइपनि जानो हागौ होमबाबो नोंथांमोना नायलांबाय थादो। वाव बिउटिफुल इफोरबायदि फुटबलखौ नुबाथाय रनाल्डोआव थानो हादों नों मिथिगोन ना रनाल्डोआव थांनानै सानगोन दे इमान गेदेर फुटबल आं जिन्दगि जोफेराखैमोन। लेट्रिनाव थांनानै सिंगेल सेंग्राफोरा इफोरबायदिखौ नुबाथाय बाथोन देहैबाय थायो मिथिबाय। इमान गेदेर फुटबलखौ नुनानै सोर बाथोन देया जानो माननाय जादोंबा थबसेसो लायामोन। लोगोफोर भिडिअनि नामाव बहुत तुतियामि सोलिगासिनो दं इफोरबायदि थाफ्लि गांगुर गांगुर सालायनायखौ नुबाथाय सिंगेल सेंग्राफोराबो लेट्रिनाव थांनानै ओरैबायदि मा खालामो आं मिथिया नोंसोरसो मिथिगौ सिंगेल सेंग्राफोरासो बहुत हारामि हारामि दङ नोंसोरसो मिथिगौ नोंथाङा मा बुङो इनि सायाव। नाय आब' नोंनि बे हेडलाइट थनिखौ नुनानै फुटबलखौ नुनानै ना ओरैबायदि जाबाय माने सेंग्राफोरनि गोसोआ माने सिंगेल सेंग्राफोरा दसेनो थांनानै मायबा मायबि खालामसिगोन लेट्रिनाव। कैसा लगा मेरा मजाक? आरे नाय ललिपप सुबुंनाया जुदि हराव जुदि आदार थादोंबाथाय ना सुबुंनो फैयो माने आंनि ललिपपा 1 इन्सिल' सुबुंनो बारा मोजां मोननाय नङा नोङो। साबास नै खोनासं बाबुनानिमोन दे खोनासंगासिनो आब' बुं मा बुंनो गोसो। गोसथोनोबा खाथि खाथिनिखौसो गोसथोखानांगौ। अ नंगौ नामा आंथ' मिथिथाराखैमोन। बारा गोजाननिखौ गोसथोनो नाङा लाब गैया गोजाननिखौ गोसथोनानै बेबा सोरजों बेरायो आरो बेबो नुहुरा नोंखौ सोरजों बेरायो बेखायनो खाथि खाथिनिखौसो गोसथोनांगौ हायोबा न' खाथि न'सुंसेनिखौ गोसथोबावनांगौसो। न' खाथिनिखौ गोसथोनायनि जाहोनखौ नोंसोर मिथिगोना मिथिया आं एख' मिथिया माने न' खाथिनिखौ गोसथोयोबाथाय मा जायो मिथिबाय नोंसा जुदि न'आव ना बेदर ओंख्रि जुदि सङाखैबाथाय आरामसे निरामिस बाथोनजोंबाबो सोमजानानै जाहैनो हायो। वाल बारनानै थां आरो आरामसे उदै बुंजासे जाग्लिजोबनानै फै मा जानो गोसो मोनजागोन आरो। लोगोफोर जोंनि बिटिआरआव माने जोंनि सुइजारलेण्डआव टेलेन्टेड मानसिफोरनि खुनु अभाब गैया सोरनोबा जुदि सारा टेमा नांगौबाथाय मोसा सारा टेमा फानगासिनो दं बिनानावा लायबा फैबानो जाबाय आरो लोगोसे सुनायाथ' नोंथांमोनाव गासिनावबो दंखायो सुनाया जोंनाव सेंग्राफोरनावबो सिख्लाफोरनावबो गासिनावबो थाखायो सुनाया दाखौबानो गयो नालाय सुनायाथ'। दा फैनाय टाइमाव अमा बेदर लाबोफाखा खालि मिरामिस बे न'आव अमा बेदर नाखौनो मोनजाले। मा खालि बेदर बाबलाय निरामिस जानो हाया जोंहा बिराद गोरिबथार। थ' लोगोफोर गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो आरो नोंथांमोना बेफोरबायदि फुटबल सेक्सि डेन्स सेक्सि मोसानाय बायदिसिनाफोरखौ नायनानै जुदि एसेबाबो मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेबायदि इन्टारेस्टिंनि भिडिअ सानफ्रामबो नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोरनो अननानै आरो आंनावथ' माने एसेबां लाख फलोवार्स गैया नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबा खालामनो हागोन अननानै प्लिज खालामदो आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियावनो गोजोननाय थाबाय गोजोन्थों बाय।